जुदि इउपिपिएलआ सासन खालामनो इलेक्सन गेलेयो इउपिपिएलआ सोरनिबा सहाय लाथारनांगोन बिथांमोनखौ सोरबा सानै सोरबा गुबुन पार्टिनि दैदेनगिरिफ्रा थाखा फैसा होनानै बेल खालामनानै बर'निफोरखौबो सोखावनो हायो बर'निफोरखौ सोखावनानै सोरबा सुबिदा लानो हायो नामा बे मिजिंखौ लानानैसो बिथांमोनखौ थुना होनाय दिनै हेलौ लोगोफोर फैलायबाय आरोना आरोबाव मोनसे माखासे बाथ्राफोरखौ सावरायनो बा आपडेट नोंथांमोननि गेजेरजों फोरमायलायनो आरो सानज्लायनो थाखाय बे समखौ लानाय जालायबाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांगोन आरो माबादि जानो थांगासिनो आरो जोंनि गेजेराव बेफोरबायदि बाथ्राखौ जों दिनै सावरायनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांगोन जोबजासिम लोगोसे कमेन्ट खालामनो दाबाव आरोना स' जोंनि बिटिसिआव जा बिटिआर बेखौ लानानै जोंनि गेजेराव गोनो गोथो जालायगासिनो दं उसाव बादाव जागासिनो दं स' दा जोंनि जा एनडिबिफ्रा बारग' एनडिबिफ्रा जोहोलावफ्रा दिनै मोनसे गोदान राजखान्थि हान्जा दानानै जोंनि हारिनि थाखाय खामानि मावनो सिगांग्रोनो नाजादों बे बाथ्राखौ लानानै दिनै जोंनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र सार बिथाङा माखासे बाथ्राफोरखौ खेंफेरनानै होदों आरोना बुंनानै होदों जे दा बिसोरखौ माखासे पार्टिनि लिडारफ्रासो एसे थाखा फैसा होनानैहा जोंनि बर'फोरनि भटखौ सोखावनो थाखाय मा होनो बिसोरखौ गोदानै एसे गरम खालामनो जेनेबा राजखान्थि हान्जा दानानै जोंनि भटफोरखौ सोखावनानै गावसोर देरहानायनि खाबुखौ लादों होननानै बुंदों स' बे बाथ्रानि सायावनो दिनै नोंथांमोना मा सानो नंमारगौना नंमारा दिनै जोंनि गेजेराव बेबायदि राजखान्थि गोजान राजखान्थि हान्जा ओंखारोब्ला बा जोंनि रायजो राजाफ्रा सापर्ट खालामगोन ना खालामा ना हेफाजाब होगोन ना होआ जुदि जोंनि साननायफ्रा जोंनि खौसेथियानो गैखायाब्ला बिजों थांनानै जोंनि भटफ्रा दिनै बिथिं खौसे जानानै जों गुलाय गुजाय जागोन नामा दिनैनि समाव ना बे बाथ्राखौ जों साननांगौ जानानै दङ आरोना नाथाय बर'फ्रा जों रायजो राजाफ्रा खौसे जायोब्लाथ' बे दैदेनगिरिफ्रा गुबुन गुबुन जाब्लाबो जेबो नङा जों रायजो राजाफ्रा खौसे जानानै मोनसे हान्जाखौनो दैथायहरोब्लाथ' बे जोंनिनो मुलाम्फा नाथाय गुबुन रायजो राजाफ्राबो बिजों खौसे थाङोब्लाथ' जोंनि भटआ मोनथाम खावथाम जानानै गुबुन हान्जाफ्रा गुबुन हारिफ्रा खौसे जानानै भट होयोब्ला बिसोर एसेल'बाबो बिसोरसो देरहानायनि चान्स बे दङ आरोना लोगोफोर बेजोंनो लोगोसे जाहैबाय जोंहा खाम्फा ना आगोलनि बारग' डिपुटि चिफ बिथाङा बुंदों आरोना थारैनो इउपिपिएलआ हारसिं गोहोआव फैनो गोहो गैमारा बेफोरबायदि बाथ्राखौ बिनि खुगानिफ्राय ओंखारनाय बायदि मोनदों आरोना दिनैनि सानाव रावखौ बिनि बाथ्राखौ खोनानानैहा थ' बिथाङा बुंदों जे मा होनो इउपिपिएल हान्जाया सरकारखौ दैदेननोब्ला सरकार सालायनोब्ला बिटिआरआव थ' गुबुननि हेफाजाब मदद लाखानांगोनखा बे बाथ्राखौ फोरमायदों आरोना स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअ क्लिपखौ आं नोंथांमोननि एसे दिन्थिनानै होगोन बिथाङा मा बाथ्रा बुंदों गावनि खुगाजों नोंथांमोना नायदो आरो खोनासंनानै लाबानो जाबाय आरोना लोगोफोर बेयो आसलते एक्स एनडिबि होनना बुंब्ला गोरोन्थि जागोन एनडिबिनि बारग' सोद्रोमा मथि सानै साथामसोआसो जायफ्रा सोरजोंबा दैदेन जानानै गोदान राजखान्थि दानो होननानै थिरांथा खालामदों फोसावदों खिन्थु बिथांमोनजों रावबो रायजो राजा गैया बेनिखायनो बिथांमोननि जि उद्देश्य बे थांखिया जाफुङा मानोना बिथांमोनखौ सोरबा सानै सोरबा गुबुन पार्टिनि दैदेनगिरिफ्रा थाखा फैसा होनानै बेल खालामनानै बर'निफोरखौबो सोखावनो हायो बर'निफोरखौ सोखावनानै सोरबा सुबिदा लानो हायो नामा बे मिजिंखौ लानानैसो बिथांमोनखौ थुना होनाय दिनै बिथांमोना गोदान राजखान्थि दानो होननानै खालामदों खिन्थु जायफोरखौ नुदों एनडिबिनि बारग' हिसाबै बिथांमोना कोनो दिन बे राजनिति दल दैदेननो हानाय गोहो गैया गियान गैया बेनिखायनो बिथांमोनजों जाहाथे रावबो रायजो राजा सहयोग खालामो बेखौसो खावलायदों कारण बिथांमोना कोनो दिन राजनिति दलखौ मानो हाया सालायनो हाया आरो बिथांमोनजों पाब्लिकबो गैया सापर्टबो गैया रायजो राजा सापर्टबो गैया बेनिखायनो बिथांमोनहा जास्ट मिसलिड खालामनो सोरनिबा थुनायाव जानो नागिरदों बेनिखायनो जों बेखौ जेबो खर' सायाखै आरो जा साननो गोनांबो जेबो गैया बिपिएफआ 15 बोसोर सासन खालामदों बेखौथ' नोंथांमोना गोसोआव दङ बेनि उनावहाय 5 बोसोराव बिजेपिजों एलायन्स जादों बिपिएफआ
सानै साथामल' केन्डिडेट होदों बिजेपिआ बाखियाव गासिबो बिपिएफखौ समर्थन खालामदों ओंखायनो देरहादों जुदि इउपिपिएलआ सासन खालामनो इलेक्सन गेलेयो इउपिपिएलआ सोरनिबा सहाय लाथारनांगोन आं दहायनो बुंबाय बेवहाय हारसिङै रावबो देरहाफेराखै ना बिजेपिआ देरहागोन ना कंग्रेसआ देरहागोन ना इउपिपिएलआ देरहागोन ना बिपिएफआ देरहागोन जुदि हारसिं गेलेयो नोंथाङाबो बाहागो लागोन डेफिनेटलि आं बाहागो लागोन नोंथांमोना बयबो खोनाबाय जानो हागौ आरोना गोदोनि समावबो बिपिएफजों बिजेपिजोंनो एलायन्सआव दंखायोमोन होननानै बिथाङा बुंदों बे समाव बिजेपिआ दिनै मा होनो बिजेपिआ एसेबांखिनि केन्डिडेट होआखैमोन बिपिएफखौनो सापर्ट खालामनानै बिथांमोनखौनो देरहाहोजोबदोंमोन होननानै बुंदों बिथाङा दिनैनि दिनावबो इउपिपिएलआ बिजेपिखौ बेबायदि खालामनो हागोन नामा जे बिजेपिआ मोनथामसोल' केन्डिडेट हो बाखिजों इउपिपिएलआ होजोबगोन बेबायदि खालामनो हागोन नामा बिथांमोना इउपिपिएलनि हानजाया बा दैदेनगिरिफ्रा बिजेपिखौ बेबायदि बुंनो हागोन नामा दिनैनि दिनाव हायोब्ला जोंनि थाखाय मोजांमोन आरोना बियो रायजो राजा नोंथांमोना मा सानो ना सिगाङाव बिपिएफआ जेरै बिजेपिखौ गोबां मा होनो जायगायाव केन्डिडेट होनो एगाराखैमोन दिनैबो इउपिपिएलआ बेबायदिनो खालामनो हायोब्ला जोंनि थाखाय मोनसे ओनसोलारि हान्जानि थाखाय मोनसे मोजांमोन आरोना रायजो राजा नोंथांमोना मा सानो बेफोरबायदि बाथ्रानि थाखाय बे आंनि साननायखौ आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायबाय आरोना स' भिडिअखौ जायफोरा जोबसिन नालाय साबायखर बयनिसिमबो लोगोसे चेनेलाव गोदानब्ला अननानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो हागोन आरोना आंनि बे फिसा चेनेलखौ स' भिडिअखौ गोलाव खालामना लोगोफोरा एसेयावनो फोजोबबाय आरोना बाय